जोङो गाव हारसिंनो एबसुलुट मेजरिटि जों लानानै जोङो सरकार बानायगोना रोखा जाबाय आरो बे हिसाबै जोङो रायजो राजाखौ खावलायदों जे गुबुननि दोलोफोरनि भुवा प्रतिश्रुतिफोराव बिथांमोना गोजावनाङा। जोबोद मोजां दिनै भेरगाव जिल्लानि सिङाव थानाय गासै मोनबा ब्लक कमिटिया दिनै बेवहा ब्लेसिं रेलि बे आशीर्बाद जात्रा बेयाव बयबो नुजाफैदों आरो जों नुदों नै बेवहा 10,000नि बांसिन मानसिया दिनै थुबुर जाबाय आरो बेनि रोखा जे बे जोंनि भेरगाव डिस्ट्रिक्ट कमिटि पार्टी हिसाबै जोंहा गासै मोनबा समष्टि दोङो। बे समष्टियाव बे मोनबा समष्टियाव देरहानाया रोखा जाबाय आरो जों सिगांनिफ्रायनो बुंबाय थादों जों बे बाराव बे मोनबा समष्टिखौ जों देरहाहोगोन आरो देरहानाया रोखा जाबाय आरो जों नुदों जे UPPL आरो BJPनि जि पार्टिनि सुबुंफोर बे बिथांमोनखौ जों नुदों जे बिथांमोना न'खर न'खर थांनानै दासिमबो बिथांमोना भुवा प्रतिश्रुति होबथिंबाय थादों जे माबा माबि स्किम बिथांमोना रानथिंबाय थादों आरो बेखौनो प्रल'भन खालामदों थाखा फैसा होदों मुवा रानदों। दा इलेक्सन समाव दा बिदि खालामोब्ला जे रायजोफोरनिफ्राय बिथांमोना भट मोननो हागोन जों बेखौ जोङो बुंनो हाया आरो रायजोफ्रा जोंजोंनो दा फैगासिनो दङ आरो जोङो गोबां रोजा रोजा सुबुंखौ दासिम जोङो जइन होबाय आरो जइन होनानै जों नुनो मोनदों जे बे खनसेयाव आं भेरगाव समष्टिनि टिकेट सासे बिनायसा हिसाबै आरो आं हारसिं हिसाबै दा बेवहा जोंनि दला देरहानाया बे खनसेयाव रोखा जाबाय आरो जोङो प्रतिटु गामि प्रतिटु सुबा बागान बेफोराव जोङो बयनिबो जों मददथि मोनदों आरो बे खनसेयाव जोङो भेरगाव समष्टिखौ जोङो देरहानाया रोखा जाबाय आरो बे खनसेयाव जों बुंनो हागोन जे जोंहा जोंनि दल हिसाबै बे खनसेयाव जोङो मोनबा जोङो प्रतिश्रुति होदों मोनबा गेरान्टि होदों बे गेरान्टिफोरनि मादाव जोङो जोंनि जि जायफ्रानोखि सरकारि हा हुआव जायफ्रानोखि थांनानै दङ बा रायजो जानानै दङ बिथांमोननि हा हुखौ रोखायै जोङो नामजारि खालामनानै पट्टा होनाय जों बेखौ खालामनो सेस्था खालामगोन 3 दाननि गेजेरावनो आरो थिग बिदिनो जोंहा लाइमोन बेकार सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय जाहाथे थांनानै थायो बेनि थाखाय जोङो गासै 100 कोटि रां जों बोसोराव बे सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय जाहाथे बिथांमोना थांना थानायनि राहा लानो हायो बेखौ जोङो लाबोनाय जादों आरो थिग बिदिनो जोंनि आइजो समाजखौ जों जौगाहोनो थाखाय जोङो बे खनसेयाव बोसोराव 40 कोटि रां जों धार्य खालामदों आरो बे हिसाबै बे 40 कोटि रांखौ जोङो आइजोफोरनो जोङो राननानै होनो हायोब्ला आइजो समाजा जोंनि समाजा दावखोगोन जों बेखौ मिजिंथिदों आरो थिग बिदिनो जोंनि गेजेराव जायफ्रानोखि रांखान्थियारि लोरबां बिथांमोननि थाखायबो जोङो रां राहा खालामदों 20,000 रां राहा खालामदों बिथांमोननि थाखायबो बिथांमोनाबो जों मददथि होबोगासिनो दङ आरो बे हिसाबै जोङो लोरबां सुबुंफोरनोबो जोङो रांखान्थियारि मददथि खालामनो हासिगोन आरो थिग बिदिनो जोङो जायफोरनाखि बैसोगोरा सुबुंफोर दङ बिथांमोननि थाखायबो जोङो गेरान्टि लाबोदों। दा बे हिसाबै जोंखौ बे खनसेयाव जोङो गासैबो बिथिंनिफ्राय जोङो रोखा जाबाय जे जोङो गासै बिथिङावनो जोङो जौगानाय जोङो लाबोनो सेस्था खालामदों आरो जौगानाय हिसाबै जोंनि समाजा जौगायोब्ला जोंनि बे BTC हालामा साबसिन हामसिन जागोन जों बेखौ मिजिंथिदों आरो बे खनसेयाव जोङो गाव हारसिंनो एबसुलुट मेजरिटि जों लानानै जोङो सरकार बानायगोना रोखा जाबाय आरो बे हिसाबै जोङो रायजो राजाखौ खावलायदों जे गुबुननि दोलोफोरनि भुवा प्रतिश्रुतिफोराव बिथांमोना गोजावनाङा आरो जोंखौनो मददथि खालामनांगौ जों बेखौ जोङो पार्टी हिसाबै जोङो गोरलैयै खावलायदों।